Hello, good morning लोगोफोर दिनै बुधबार फुंबिलिनि अननाय आरो हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरनाय थाबाय दिनै बोथोरा जोबोद मोजां माने अखाबो गैया फुङाव एसे हादोंमोन दा गोमलाला जानानै दङ आरो ना अखा फैथ'वाखै जोबोद मोजां आरो ना एसे थान्दा थान्दा नांदो आरो माने गोजां बोथोरा फैहां बायदि आरो ना आं गेरेजावनो दङ खामानि गैथ'आ ओरैनो थाबाय थादों आरो कारेन्टबो गैयामोन कारेन्टनि खामानि दंमोन दासो फैदों दा दसे थानानै मावसिगोन आरो नै जोंनि बेनो उदालगुरि टु तामुलपुर रड बिथिंहाय जोंहा टाटा मटर्स कामाख्या श'रुम आरो बिथिंबो जाय दङ आरो बिथिं जमासिं सारनि माबा दङ पेट्रल पाम्प HP पेट्रल पाम्प ओमफ्राय बिथिं बड' किचेन हटेल रेस्टुरेन्ट ओमफ्राय एन्जेल फुड कर्नार लोगोसे बिथिं जोंहा जेनिया दैमारि सेकेन्ड हेन्ड मा होनो बाइक स्कुटि गासिखौबो मोनजोबगोन आरो बेफोर गासिबो फाननो लागै लाखिनाय नैबे एक्टिभा डिअ आरो लोगोसे बुलेट गंनै दङ ना नोंथांमोननो सोरबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन बेयावहाय कन्टेक्ट नाम्बारबो दङ कन्टेक्ट नाम्बारखौ नायनानै लादो बेनो जेनिया सेकेन्ड हेन्ड डिलार लोगोसे आंनि गेरेजा नैबे खाथि बेयावनो आरो ना माने गारिया ओरैबायदि मोजां गारि लकेलनि गारि गोजाननि रेजिस्ट्रेसन नङा जोंनि उदालगुरि आरो दरं मंगलदैनि रेजिस्ट्रेसनल' बेवहाय बांसिन मोननो हागोन आरो ओमफ्राय ट्रान्सफारनि माबानि कागजनि जेबो माने लाफ्रा गैया आरो ना नोंथांमोना माने गारियानो थानो मोना आरो ना 10-15 खासो दंमोन थांजोबखांबाय दायो फ्राय स्कुटि गंथामल'सो दंसै आरो बुलेट गंनै दङ आरो जायफोरनो नांगौ माबार कन्टेक्ट खालाम आरो लकेसना जाहैबाय UT रोड SH10 नियर All HP पेट्रोल पाम्प अपोजिट टाटा मटर्स कामाख्या श'रुम एकदम अपोजिट लोगोसे नैबे जोंनि बड'लेण्ड ब्रादार्स अट'मेटिभ मेकानिक बेवहाय गासै रोखोमनि माल्टि ब्रेन्ड्स जितु बाइक स्कुटिनि स्पेयार पार्ट्सफोरखौ मोननाय जायो आरो गासै सार्भिसिं रिपेयारिं एक्सिडेन्टेल रिपेयारिं पेरियडिकल सार्भिसिं ब्लक बरिं हेड रिपेयारिं आरो लोगोसे क्रेंकशाफ्ट बेलेन्सिं गासैबो रोखोमनि खामानिखौ जों मावनाय जायो नोंथांमोना भिजिट खालाम बेसेनोसै बाय